दे। सनितपुर आरो बिश्वनाथ। दाइनथि दुलाराय बर' फरायसा आफाद बिश्वनाथ जिल्लानि दिनै बोसोरारि गेवलां जथुम्मा, बे जथुम्मायाव बाहागो लानो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। नोंथांनि जा सोंथि, बे सोंथिया थारैनो दुखुनांथाव बाथ्रा। जोंनाव गासै 678सा हार्डकर केडार दंबावो एक्स ग्रेसिया मोननो गोनां, आरो 4300निख्रुइबो बांसिन जोंनियावहाय सिम्पेटाइजारफोरनि एक्स ग्रेसिया मोननो गोनां दंबावो। गतिके आसा खालामदों आसाम गभर्नमेन्टनि जा अनसायनाय, बे अनसायनायखौ थाब मोनोब्ला जोङो जोंनि एक्स ग्रेसिया मोननो गोनां साफ्रोमबो एनडिएफबि मावथि दावहारु लोगोफोरनो जोङो होनो हागोन। नैबे दिनैनि दिनाव खुंग्रा दाइनथि बिश्वनाथ जिल्ला बेयाव फैनानै रायजोना मा मेसेज हरनो? ओरैनोथ' आंहा सोलेरजों सोमोन्दो दंखायो बे हालामा, गतिके गोबाव समनि उनाव बे हालामाव फैदों। फैनानै हारिनि जा माहारियारि बादनि थांखिजों दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो बोसोरारि खुंथाइखौ लायो, आरो दिनै बिश्वनाथ जिल्लानि दाइनथि खुंफुंनाय मोनसे गेवलां जथुम्मा, बे बर' फरायसा आफादनि जथुम्मायावहाय बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोनदों। आरो बिसेसखे गोजोननाय मोनदों बे माहारि बे हालामनि बर' फिसाफोरनि जा माहारियारि बाद, बिथांमोननि बा बे हालामनि माहारियारि बादनि जा सानस्रि, बे सानस्रिया बे हालामनि रायजो राजाफोरनि मोखाङाव बेरखांदों, बेखौ नुनानै खुब गोजोननाय मोनदों।